होबावदो एबाराव जोंनि बर'नि सिंस्रि आफाद बर' फरायसा आफादजों लोगोसे रायजो राजाफ्रा लैहोरनो बेबायदि गुबुन जाथिखौ जोंनि बर'नि एमपि थिखोबाव গতিকে এই কেছবিলাককো আমি কম সময়ৰ ভিতৰত উইথড্ৰ কৰিব পাৰিম বা সমাপ্ত কৰিব পাৰিম বুলি মই আশা ৰাখিছোঁ। आपके इस कानून के कारण, नोटबंदी के कानून के कारण कितने महिलाओं ने अपना मंगलसूत्र गिरवी रख दिया। हेलो एवरीवन, गुड इवनिंग। आशा खालामदों नोंथांमोना इसोरनि जोबोर मोजाङै दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि जोबोर मोजाङैनो दङ। स' बे समाव आं नोंथांमोननो नैबे मोननै भिडिअखौ लानानै फैदों। मोनसेया जाहैबाय जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा माखासे एनडिबिफोरखौ बा माखासे एनडिबिफोरनि पेन्डिं जानानै थानाय केसनि सायाव गोबांथार खोथा बुंदों आरो लोगोसे जोंहा मैया दाखालिनिफ्राय जोंहा बर'नि सासे एमपि नङा होमबा दिल्लीसिम दैथायहरजानो हानाय बिथाङा एनडिनि सासे बिजाथि नङा होमबा बे बिथांखौ माने जोंहा दिल्ली पार्लियामेन्टआव बिथांनि बुंबाय थानाय माइक स्पिकारनि साउन्डखौनो माने बन्द' खालामना होनायखौ जों नुनो मोन्दों एबा मिथि मोन्दों। दा नैबे बन्द' खालामना होनायाव जोङो साननो गोनां बाथ्रा जे बै जिथुनाखि नैबे आं सावगारियाव होनाय नैबे बिथांखौ सोर दैथायहरखो दिल्ली पार्लियामेन्टसिम हा नैबे बिथांखौ दिल्ली पार्लियामेन्टसिम सोर दैखांहरखो जायखौ बर'नि सिंस्रि आफाद अल बड' स्टुडेन्ट इउनियना बर'निनो खामानि मावगोन बर'नि खोथा बाथ्रा पार्लियामेन्टआव बुंहोगोन बा बुंगोन होननानै फोथायनानै आसा लाखिनानै उदालगुरि जिल्लानिफ्राय बिथांखौ एमपि महरै दैथायहरदों। दिनै जाय बिथाङा दिनै बर'निनो सासे एमपि हिसाबै बा बिटिआरनि सासे एमपि हिसाबै जानानै दिल्ली पार्लियामेन्टसिम मोनहैनाय लोगो लोगो जोंनि बर'नि सासे एमपिआ गसंनानै माखासे बर'नि खोथा बुंबाय थानाय समावनो माइक बन्द' खालामना होनायखौ जों नुनो मोन्दों। बेसे लासिंसिं एबा बेसे लाजिथावना बाथ्रा नंगौना नङा रायजोफोर? दिनै जोङो आसा दोन्दोंमोन सासे गुबुन हारियाबो जे बर' हारिनि थाखाय माखासे गोबांथार खोथा बुंगोन दिल्ली पार्लियामेन्टसिम थांनानै गोबांथार बर'फोरनि जेंनाफोरखौ बा समस्याफोरखौ सुस्रांना होगोन होननानै नाथाय फोथायनायखौ दिनै फोथायनाय खालामना होदों अर्थात फेलें खालामना होदों होननानैसो जों बुंनो गोनां जायो। आरो मोनसे खोथा जोङो साननो गोनां जयन्त बसुमतारी बिथांखौ बा बर'नि जोंनि एमपिखौ सोरबाफोरसो लेखायाव लिरहोना लानानै बुंहैयो ना मायो? खुगा गोजाहै बुंनो हानाय बा बेफोरबायदि बुंनांगौखौ लिरना लाखानानै टिस खालामनानै लाग्रोखानाय खेमथा दंना गैया जोंनि बर'फ्रा? बै जे आङो दिल्ली पार्लियामेन्टआव गसंनानै स्पिकाराव मा बाथ्रा बुंनांगौ हा नैबे स्पिकारखौ लानानै नैबे माइकखौ लानानै आङो मा बाथ्रा बुंनांगौ बे दिल्ली पार्लियामेन्टआव नैबे बाथ्राखौ गोसोआव दंना गैया जे नोंथांमोना अरायसम इमारजेन्सि बा इमिडियेटलिसो नोंथांमोना गांसे गुफुर बिलाइयाव कलमनि दागि होनानै लिरना लाना थांनानैसो बैयाव फरायथिनानै होयो। नाथाय बिथांमोनहा जे टाइम गैया बा सम गैया बेखौ मिथिगौ। दिनै रिकुवेस्ट खालामथाबबायदोंमोन जोंनि बर'नि एमपिआ सार जोंहा पार्लियामेन्टआव बुंनो थाखाय बा बुंनो खाबु मोनथायानो जाहैबाय 7 मिनिट्स नङा होमबा 7 मिनिटनि थाखाय चान्स होखादोंमोन बा सुबिदा होखादोंमोन। नाथाय नैबे 7 मिनिटनि सुबिदा होनाय चान्स होनायखौ केन्सेल खालामनानै जयन्त बसुमतारी बिथां जोंनि बर'नि एमपिनि माइकखौनो बन्द' खालामना होदों। हा साननो गोनां ना दिनै जोंहा सासे बर'नि एमपि जानोब्ला बर'नि दैदेनगिरि लिडार जानोब्ला जोङो बिना लेटारखौ लानानै जों फरायनानै होनो हानांगोन बा बुंफुरना होनो हानांगोन। गुबुनफोरखौ नुदोंना नुवाखै सिगाङाव आं भिडिअ इन्ट्र' होदों बिथांमोना कंग्रेसनि सुबुंफोर बिथांमोना माथो ना बले लिरनानै लायो ना मानानै लायो ओरैनो थाव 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 माथो एकदम कम्पिउटाराव जेरै बखि होनो हायो मेसिन जेन बेफोरबायदि गोब्रामलाङो बा बखिलाङो गावनि बर' गावनि हारिनि थाखाय गावनि ओनसोल एरियाफोरनि थाखाय गावनि जिल्ला डिस्ट्रिक्टनि थाखाय डेभेलपमेन्ट जानो थाखाय मा नांगौ मा नाङा सुजुग सुबिदानि थाखाय माथो बिख्ल' लानो हायो। नाथाय जोंनि बर'फ्रा मानो बेफोरबायदि फावसाय थाबाय थायो जेरावबो? नोंथांमोना सिन्था खालामनानै नाय बुङोब्ला दुखु मोनो। नाथाय आं बे नङा जे पलिटिकेलखौ लानानै थोंजोङै बबेबा मोनसेथिं साइड जानानै बाथ्राखौ बुंदों बे नङा। दिनै जोङो बेयाव बिपिएफनिफ्रायनो थां बा सोरबा इउपिपिनिफ्राय थां सोरबा बिजेपिनिफ्राय थां सोरबा कंग्रेसनिफ्राय थां जोङो जोंनि मोननांगौखौ बेफोरबायदि माने उइदाउट बहि लानानै बुंनो हानाय खेमथा थानांगोन। जिखिनि टाइम मोनदों बे टाइमाव जोङो जोंनि बुंनांगौखौ फोजोबनो हानाय जानांगोन बा बिनि हायोब्ला बिनि एडभान्ससो फोजोबनानै होथिनो हायोब्ला मोजांसिन जायो होननानै आं सानो। दा नोंथांमोन जिखुनु प्रमद बर' साराबो बे बाथ्राखौनो बुंदों एनडिबिफोरनि जिखुनु केसफ्रा पेन्डिं जानानै थानाय बा जायफोरा रिहेबिलिटेसन मोननाय मोनै बिथांमोना मानि खारनाव गवाखै आरो बिथांमोनहा बिटिआर सरकारा
आसाम सरकारजों मा सावरायगासिनो दङ एनडिपिफोरनि थाखाय आरो गृह मन्थ्रिफोरजों प्राइम मिनिस्टारफोरजों मा बाथ्रा सावरायगासिनो दङ बेखौ प्रमद बर' सारा गुवारै फोरमायना होदों नोंथांमोना जाहाथे दिनैनि भिडिअखौ इम्पर्टेन्ट सानना लानानै निश्चय जोबजासिम नायब्लासो बुजिगोन नाथाय जायफोरा आसखान्दा ससेल' नायनानै थांगोन ना बिथांमोना मालाबाबो बुजिनाय नङा होननानै आं सानो आरोखि एनडिपि रिहेबिलिटेशन आमार 600 অলপ মানে বেছি ৰৈ আছে সেইখিনি কাৰণে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া ইতিমধ্যে এপ্ৰুভেল দিছে আমি আশা ৰাখিছো 27 জানুৱাৰীৰ ভিতৰত তেখেতসকলক দিব পাৰিম আৰু শ্বহীদসকলৰ ক্ষেত্ৰত আমাৰ এপছুৰ শ্বহীদ এনডিপিৰ শ্বহীদ বিএলটিৰ শ্বহীদ যিবিলাক শ্বহীদৰ ক্ষেত্ৰতো আমি অসম চৰকাৰৰ লগত কথা পাতি আছো আৰু মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া বহুত পজিটিভ কিন্তু কিছুমান আমাৰ আগৰ এপ্ৰুভ হোৱা লিষ্টবিলাকত কিছুমান কেৰুণ আছিলে এইবিলাক পুনৰ আজি ৰিভিউ কৰা চিন্তা চৰ্চা কৰা চলি আছে গতিকে এই কামটোতো সফল হ'ম বুলি মই আশা ৰাখিছো কেছৰ কাৰণে ইতিমধ্যে আমাৰ চৰকাৰৰ পৰা NIAক লিখা হৈছে বা ভাৰত চৰকাৰক যাহাতে যিবিলাক কেছ কনভিক্টেড নহয় বা হাইনেছ ক্ৰাইমৰ ভিতৰত যিবিলাক অলপমান উইথড্ৰ কৰিব পৰা নেচাৰৰ কেছ আছে এইবিলাক সব ৰিটাৰ্ণ কৰিবৰ কাৰণে ইতিমধ্যে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নিৰ্দেশত কেন্দ্ৰ চৰকাৰৰ লিখা হৈছে আৰু ইয়াৰ কাৰণে কেন্দ্ৰ চৰকাৰে বিবেচনা কৰি আছে মই শেহতীয়া মানে কেইদিনমান আগতে গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক লগ কৰিছো গৃহ সচিব ডাঙৰীয়াক লগ কৰিছো আমাৰ খজাতি দলে লগ কৰিছে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া ইয়াৰ কাৰণে ফ্ৰিকুৱেন্টলি কাম কৰি আছে গতিকে এই কেছবিলাককো আমি কম সময়ৰ ভিতৰত উইথড্ৰ কৰিব পাৰিম বা সমাপ্ত কৰিব পাৰিম বুলি মই আশা ৰাখিছো ইতিমধ্যে এইটো চাই আছে আৰু এই কমপ্লেইণ্টৰ বহুতৰে বেচিছ নাই হিটো তেনেকৈ আশা কৰিছে কোনোবাই যে মোৰ নাম্বাৰটো বেছি আচলতে ইয়াত তেখেতৰ কোনবা এটাত ভাল আছে যদি কোনবা এটাত বেয়া আছে কারবা কোনবা এক নাম্বার বেশি থাকিব পারে কিন্তু তার বেলেগ দিশত চাবলৈ গলে কো কারিকুলার এক্টিভিটি আছে কিবা আছে সো এইবিলাক সব প্রসেসিটি কৰি আছো আৰু মই প্ৰত্যেকটো বিষয়টো মই নিজে চাই আছো কাৰণ আগৰ সময়বিলাকত দুখীয়া ল'ৰা ছোৱালী বিলাকে ঘুষৰ কাৰণে চাকৰি ল'ব পৰা নাছিলে আমি যেহেতু তেনেকুৱা শ্ৰেণীৰ পৰা আহা গতিকে আমাৰ সময়ত যাহতে 99.9% ক্ষুদ্ধ হয় এটো আমি লক্ষ্য ৰাখিছো सर हमको माने सर ऑल पार्टी मीटिंग में 7 मिनट्स का बाद कह गई था सर टाइम कम है अभी प्लीज सर प्लीज 30 सेकंड में कंप्लीट कीजिए 30 सेकंड प्लीज सर 30 सेकंड में सर आई होप दैट if the proposed 125 amendment is passed along with the amendment in article 280 the sixth schedule will be strengthened with considerable financial powers and autonomy to administer governance effectively in the councils. Thank you. Sir, Sir Umesh Patel. Please, sir. Sir, 1 minute, sir. No, sir, please. I must Conclude, express please. my gratitude to our Sir Umesh Patel. नोंथांमोना नुखाबाय दा जोंहा प्रमद सारा मा बाथ्रा बुंबोदों बिटिआरनि सेबा आरो लोगोसे नैबे जयन्त बसुमतारी जोंनि बर'निनो एमपिआ पार्लियामेन्टआव माइकआव बुंबाय थानाय समाव माबायदि माइकखौ बन्द खालामना होदों आरो बे बन्द खालामना होग्राया सोर हा सिनाखाबाय नोंथांमोना बयबो मिथिखागौ होबावदो एबाराव जोंनि बर'नि सिंस्रि आफाद बर' फरायसा आफादजों लोगोसे रायजो राजाफ्रा लैहोर बेबायदि गुबुन जाथिखौ जोंनि बर'नि एमपि थिखोबाव आरो सुबिदा लाबाव बेफोरबायदिनो बर' हारिखौ नारसिननो बा नादबनो थाखाय चान्स होबाव मिथिबाय नैबेखौ एसे बाहायदो जोंनि बर' हारिफ्रा गुबुन जाथिया माबायदि बर'फोरनि भट लायै बर'फोरनि अननाय मोनै माबायदि जौगालांनो हमगासिनो दङ आरो बर'फोरखौ माबायदि गादबनानै दोनलांगासिनो दङ नैबेखौ जों बुजिनांसिगोन आरो बुजिनो थाखाय जोङो जेसेबां हायो एसेबांनो नाजानांसिगौ आरो जेसेबां हागौ एसेबांनो जोङो बर' समाजनि थाखाय खामानि मावग्रा जोंनो एमपि एमएलए सोरबा एमसिएलए इएमजिएम गासिबखौबो नांजोबसिगौ जानानै फैदों दिनै जोङो बेफोरबायदि गावजों गाव बर'जों बर' खौसे गैयालासिनो बर'आ मोनखानाय थोरसिनि ओंखामखौ गुबुन हारिनो होनायावनो बा गुबुनफोरनो जाहोनायावनो दिनै जों बर'फ्रा सेनानै लाजानो थांगासिनो दङ स' नोंथांमोना दुखु दामोन बुंनांगौ समाव बुंफ्लाङो बा जोंबो एजुकेसन नङाब्लाबो बा गैयाब्लाबो सानफ्लांनाय फैयो बेफोरबायदि नङा होमबा आरो बुंनांगौ बायद'था जानानै फैयो दिनै जाम्बा जाम्बि बुंनायाबो माब्लाबानि समाव फंसे फंनै रज'बाय खोमा साननानै जोङो बुंनो गोनां जायो उफाय गैया पलिटिकेलनि भिडिअ लाबोआ सानबाबो माने लाबोनो गोनां बायध'था जानानै फैयो बेखायनो आङो बुंबाय स' बिनि गेजेराव माबाफोर गोनां गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना अननानै निस्सय निमाहा होदो आरो लोगोसे सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिनि सायाव गुबुन हारिया माबायदि बे पार्लियामेन्टआवनो बा जयन्त बसुमतारी बुंखांनायनि उनावनो माबायदि बुंनांगौखौ फोसावदों नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायनानै सोर मा सानदों जोबथानायाव कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर 24 के चुनाव के प्रचार में मंगलसूत्र की बात की क्या आपको पता है कि उस समय आपके इस कानून के कारण नोटबंदी के कानून के कारण कितने महिलाओं ने अपना मंगलसूत्र गिरवी रख दिया ताकि वो अपनी बच्ची का शादी कर पाए तब आपको मंगलसूत्र की याद नहीं आई
8 साल हो गए, 8 साल हो गए। क्या हासिल किया मुझे बताएं, क्या हासिल किया मुझे बताएं। मुझे बताएं कि आज आपने कहा अलग अलग समय पे अलग अलग तर्क, अलग अलग समय पे अलग अलग तर्क। पहले तर्क आया कि इससे कानूनी स्थिति अच्छी होगी, जम्मू कश्मीर में लॉ एंड ऑर्डर में सुधार आएगा। आज देखिए जम्मू कश्मीर में क्या लॉ एंड ऑर्डर में सुधार आया? पूछिए पूछिए उन साथियों कृपया जो पिछले सालों में अपने दल के पंचायतों की हत्या हुई, उनकी शहादत का तो आप मजाक मत उड़ाइए। आपके ही दलों के पंचायतों पर, आपके ही दलों के पंचायत नेताओं पर Kindly address the chair. सीमा के उस पार से लोग आके उनकी हत्या की, उनको तो मत भूलिए, हमें तो याद है। Honorable member is requested to address the chair. Kindly address the chair. फिर क्या कहते हैं कि नोटबंदी लाया डिजिटल करने के लिए। प्रधानमंत्री का ऐड भी आया पेटीएम के साथ, और कितना डिजिटल हुआ? 8 साल में कितना डिजिटल हुआ? 2016 में आरबीआई का डेटा पढ़ देता हूं मैं, आरबीआई का डेटा पढ़ देता हूं। आरबीआई खुद कहता है कि 2022-23 में जितना कैश परसेंटेज ऑफ जीडीपी पब्लिक के साथ है वो 2015-16 से कई ज्यादा है। मतलब जितना कैश लोगों के पास 2015 में था डिमोनेटाइजेशन से पहले, उससे बहुत ज्यादा कैश आज लोगों के हाथ में है, लगभग जीडीपी का 12%।